एम घन'स दासखौ मासिनिफ्राय बोख्लायबाय। लक सभा बिसायख'थिनि सिगां बिटिसिनि आबाद बिफाननि एम घन'स दासखौ मासिनिफ्राय बोख्लायबाय। रायजो बेंगिरिनि गनायथि मोननायनि उनाव सनिबार खालि एम घन'स दासखौ मासिनिफ्राय बोख्लायनाय जायो। लक सभा बिसायख'थिखौ लानानै जथायारि दोलोनि गेजेराव सोमजिनाय एना एनि गेजेरावनो एम घन'स दासखौ मासिनिफ्राय बोख्लायदों। जानो गोनां लक सभा बिसायख'थियाव बिटिआरनि जथायारि सोरखारनि बाहागो जिएसपिआ क'क्राझार लक सभा बियाबाव निजायै बिजाथि होनानै बादायनो सिगांनायखौ लानानै जथायारि दोलोनि गेजेराव एना एनिया सोमजिदोंमोन। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि उनाव इउबिपिएल बिजेपि आरो जिएसपि जथायारि दोलोआ बिपिएफनि आखाइनिफ्राय सिख'नानै बिटिआरनि गादिखौ दखल खालामदोंमोन। बिटिआरनि बे जथायारि सोरखाराव जिएसपिनिफ्राय हारसिङै देरहाबोनाय एमसिएलए घन'स दासआबो एम मासिखौ मोनदोंमोन। नाथाय जथायारि सोरखारनि मावबुग्लिया जोबनायनि सिगांनो जथायारि दोलोआ गावस्रालायबाय। बेनि बागै बिटिआरनि गाहाय सिएम प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनाय बादिब्ला लक सभा बिसायख'थिखौ लानानै जिएसपिनि स्टेन्डखौ रोखा खालामनो होदोंमोन। बेनि थाखाय माखासे समबो होदोंमोन। नाथाय जिएसपिआ दासिमबो बेनि सायाव रोखा थांखि लायाखै। बेनिखायनो जथायारि सोरखारनिफ्राय घन'स दासखौ ड्रप खालामनाय जादों आरो बेखौ रायजो बेंगिरिया गनायथि होबाय।